खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 18 आगष्ट 2020 मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय कंग्रेस हानजाया जानो गोनां बिसायख'थियाव देरहानो थाखाय फेसबुकआव हिन्दु आरो मुस्लिम धोरोमनि मानसिफोरखौ नांलाय खमलाय खालामनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बिसोरा फेसबुक पेजल' नङा, बिसोरा गोबां बायनानै दोनखानाय टिभि चेनेलबो दं होननानै फोसावनाय जादों। आरो लोगोसे जोंनि बे आसामनि साबा क्रिकेट गेलेग्राफोरा दुबाइ आबुधाबियाव जानो गोनां IPL आव बाहागो लागोन आरो नैबेसोरनो जाबाय बाहागो लाग्राफोरा। बिसोरनि मुङानो जाहैबाय रियान पाराग, जितुमणि कलिता, राहुल सिंह, मिन्मय दत्त आरो मुक्तार हुसैन। बिसोर साबाया आसामनि। दा बिसोरो दुबाइयाव बे साननैसोनि गेजेरावनो फ्लाइटजों थांसिगोन होननानैबो फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बाय'कननि चेयारपारसन बिथां किरण मजुमदारनाव मैयाहाय कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिथांनि बेमार जानायखौ लानानै WHOनि चिफ साइन्टिस्ट सौमिया स्वामीनाथना दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे हिमाचल प्रदेशआव गोबां अखा हानायजों हा गुगानानै मैयाहाय सानै आर्मि सेंग्राया थैनांगौ जाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला सानै आर्मिया गारिजों पातानकट मन्डी नेशनेल हाइवेजों थांबाय दंमोन। बे समावनो हाया गुगानानै बिसोरनि गारियाव गोलैयो आरो बे समावनो सानै आर्मि जवाना थैनांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय मैयाहाय जादों बेयो हिमाचल प्रदेशआव। गुबुन फारसेथिं उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार योगिया खर' गरम जानानै दङ। मानोना उत्तर प्रदेशआव जिनाहारि खालामनाय केसआ बे बोसोराव बांसिन जादों। मैयाहाय सासे 16 बोसोरनि आइजोखौ जिनाहारि खालामनायनि उनाव फख्रियाव गारनानै दोननाय जाथाया आरोबाव हादोराव मोनसे गिलु बालु थासारि सोमजिहोदों। उत्तर प्रदेशआव मानसि बुथारनाय, गें वार जानाय आरो जिनाहारि खालामनाय जाथाया बे बोसोराव बारासिन जादों। दा बेनिखायनो बेखौ लानानै बेनि फारसे साननानै बा सिन्था खालामनानै बिथां योगिया खर' गरम जादों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गुजरातआव साननै अखा हानायावनो दैबाना जानानै गासै 7 जन सुबुंफ्रा थैनांगौ जाबाय। लोगोसे महाराष्ट्रनि पालघरनि गंसे केमिकेल फेक्टरियाव मैयाहाय बेलासियाव ब्लास्ट जानानै सानै थैबाय आरो साब्रैया सिरियास एबा गोब्राब जखम मोननानै दं होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय उत्तर प्रदेशआव जिनाहारि खालामजानानै बुथारजानाय बा जिनाहारि खालामजानानै बुथारखांनायनि उनाव फख्रियाव गारना दोनजानाय आइजोआ नैबेनो, नाथाय दासिमबो बुथारग्रा दुथांफोरखौ नागिरनानै मोनाखै। लोगोफोर, दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।